Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बड' जब इनफो इउट्युब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा बिग आपडेट बेनो जाबाय BTC वाइसआव टारगेट जोब्बाय आरो टारगेट जोब्बायबा PMAY-G खौ सोर खालामबावगोन एबा थालांबाय नामा आइडि मोनला नामा आरो लोगोसे दिनै लास्ट डेट बिनि सायाव सावरायगोन प्लास NTPC RRB मोजां खबर दिनै एप्लाइ जाबाय नोंथांमोना खालामनो हासिगोन बेनो जाबाय सेन्ट्रेल साख्रि जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे नेक्स्ट आपकामिं आपडेट मोननो हायो आरो BTC साख्रिया थाबैनो प्रसेसआव फैगोन बायदि कन्डिशनाव दङ आरो जेब्ला जायो प्लास 27 आव हियारिं दं होनना खोनादों बेनो जाबाय BCDC वाइसआव एबा फरेस्टआवबो जागोन नामा बेनि सायाव नेक्स्टआव आपडेटखौ मोनगोन दा जियानो जा गोबाव खालामा जों थांनि अफिसियेल वेबसाइटआव बेनो जाबाय जोंहा RRB आव दा जों फैबाय RRB नि अफिसियेल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो लोगो गोबां नेदोंमोन साख्रि बेनो जाबाय लगइन विथ आधार एबा लगइन विथ RRB एकाउन्ट जिखुनु जाया मोनसे क्लिक खालामनानै नोंथांमोना एप्लाइ खालामदो बेनो जाबाय लिंकआ एक्टिभ जाबाय आरो बे जाबाय डिग्री लेभेला दिनै जाग्रोबाय आरो नन डिग्रीया नेक्स्टआव लासै लासै जागोन दा नै फन नाम्बार एबा OTP वाइसआव नोंथांमोना लगइन खालामनानै एप्लाइखौ खालामनो हासिगोन जेराव डिग्री पास खालामथारनांगोन बेनिफ्राय कम्पिउटार सार्टिफिकेट नांलाया सिम्पल डिग्री पासआनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बे जाबाय दिनैनि थाखाय RRB NTPC दा बिनि लास्ट दा 28 अक्ट'बर बे जाबाय डिग्री लेभेला आरो जेनाखि नन डिग्री होनोबा 20 नभेम्बराव जागोन दा बेनि सायाव नेक्स्टआव आपडेट फैगोन दा पस्टआ 5000 नि बारा दङ डिग्रीयाव आरो लोगोसे 3000 नि बारा दङ नन डिग्रीयाव आरो दा बेखिनि लेटेस्ट आपडेटखौ लाग्रोदो आरो एप्लाइ प्रसेस नांगौबा नोंथांमोना भिडिअ नेक्स्टआव मोननो हागोन दानिया जों सावरायसै बेनो जाबाय जोबोर गोनांथि आपडेट PMAY-G बा सरकारि न'नि सार्भे दा बे सार्भेनि लास्ट डेटआ ओरैनो दिनै लास्ट डेटमोन जेरै 22 अक्ट'बर दिनै जाबाय दानिया जुदि थालाङोब्ला स' मा खालामनांगौ बिनि अपसन दंना गैया आं बेखौ नोंथांमोननो फोरमायगासिनो दंखायो दा जियानो जा जोंनि रायजो राजाफ्रासो न'खौ मोनगोन नालाय दा बे जाबाय सरकारि PMAY-G न' दा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय बे जाबाय BTC नि नङा एबा आसामनि नङा बेखौ जों मिथिखागौ दानिया ओरैबायदि जादों BCDC वाइसआव माखासे टारगेट थायोमोन आं बुंखादोंमोन 400-500 न' फैदों एबा लिस्ट फैदों नाथाय लिस्ट फैबानो न' मोनगोन बे नङा दा बे मोनसे KYC सिस्टेम एबा भेरिफिकेसन जादों एबा जिअ टिकिं जागासिनो दङ नाथाय नेक्स्टआव आरोबाव प्रायरिटि खालामगोन जिनोखि गोरिबथार एबा मोनथावना एबा न'आनो कन्डिशना बिराद गाज्रि थ' बिसोरखौ फार्स्ट लिस्टआव होनाय जायो आरो खायसेखौ सेकेन्ड लिस्टआव बेबायदिनो माने होलांबाय थायो आरो दानिया बे सार्भेयाव जुदि थालांदोंबा नोंथांमोना मोनसे मोजां अपसन जे दिनै लास्ट डेट बेखायनो थाबैनो कन्टेक्ट खालाम BTC वाइसआव जायफ्रानाखि दायित्व गोलैदों जेरै GRS GPC आरो लोगोसे जेनाखि दायो टेम्परारि चेयारमेनफोर दङ थ' बिथांमोनजोंबो कन्टेक्ट खालामनो हागोन आरो जुदि नोंथांनाव जुदि खालामाबा नाम दंखायोब्ला स' नोंथांमोना BDO अफिसाव कमप्लेन होनो हायो अब्ला जेनाखि दायित्व गोलैदों बिथांमोना गोबां रिक्सआव थायो बेखायनो सार्भेखौ खालामथारनांगौ जायो आरो मोनसे बाथ्राखौ दासान्दि गोबां ससियेल मिडियायाव गोबांथार भिडिअसफोर मोनबाय जायनि जाउनाव दासिम माने गोबांथार माने सांग्रांथिबो जाबाय गोबां थालांनायफ्राबो सार्भे खालामजाबाय दा जोबोर मोजां जादों जाहाथे बेबायदि गुलाय गुजि जानाया एसे जोबगासिनो दङ आरो मोजां खामानि मावगासिनो दङ जाहाथे पार्टि लाना पार्टि जादोंमोन सिगां दा एसे खमायबाय गोबां बुजिबाय गोबां भिडिअसफोर इउटुबाव होबाय नालाय दा गोबांथार माने रायजो राजाफ्राबो सांग्रांथि जादों दा जियानो जा दा दिनै लास्ट डेटमोन नाथाय जुदि थालांदोंबा बेखौ सरकारा एसे रिभिउ खालामबावगोन जे बेसेबां थालांमारखो बिनि सायाव रिभिउ खालामनानै जुदि थालांमारदोंबा बुरजायै थ' बेखौ एसे डेटखौ बारायबावनो हागौ आरो दा बारायबावोब्ला नोंथांमोना नैबे चेनेलाव आपडेटखौ मोनबावगोन दानिया फैबाय स' नोंथांमोननि आइडिया माब्ला मोनगोन दा जिनोखि सार्भेया भेरिफाइड जाबाय नोंथांमोननि नामाव फिन खनसेबाव आइडि फैगोन आरो बे आइडि मोनबासो नोंथांमोननि नामावहाय न'आ सेंसन जागोन आरो बे सेंसन जायोब्ला नोंथांमोना फिन खनसेबाव खबरखौ मोनगोन आरो बै समाव सेंसन जायोब्ला नोंथांमोननिया जब कार्डआ नांथारगोन जब कार्ड आधार कार्ड बेंक पासबुकआ लिंक थाजोबनांगोन होमबासो नोंनि एकाउन्टआव फैसाया 1,50,000 खाथियाव हाबहैगोन जेरै फार्स्ट हमना ला मेटेरियेल्सआ 1,30,000 बेनिफ्राय 20 वेजेस दा बिदि टाइपनि मोनलांबाय थागोन एन्ड जोबनायाव मोनसे बाथ्रा जुदि BTC वाइसआव थालांदोंबा बेल' अपसन दिनै थाबैनो कन्टेक्ट खालाम आरो खायसे BTC आव टारगेट जोब्बाय अब्ला जाय BTC आव टारगेटआ जोबाखै बिथांमोनाव सार्भे खालामबावगोन दा जुदि थालाङोबा बेल' मोनसे मोजां अपसना थाबैनो कन्टेक्ट खालामदो दिनैनि गेजेराव आरो नोंथांमोना सार्भेखौ खालामजाबानो जाबाय एन्ड नेक्स्टआव गोदान आपडेट फैगोन जुदि लास्ट डेट बारायोबा बे थाबैनो डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय रिभिउ जासिगोन आरो रिभिउ जानाय लोगो लोगो बबे BTC आव बेसेबां सार्भे खालामखो दा बे गासैबो रिपर्टआ ओंखारसिगोन जेरै हमना ला जायनाखि सार्भेयर बिथांनि आइडियाव साबेसे सार्भे खालामखो गासैबो प्रबा थाखाजोबो गासैबो पर्टेलाव बिथांनि आइडियाव मोनखाजोबगोन साबेसे सार्भे खालामदों बिथाङा सोरखौ खालामदों बिनि गासैबो दायित्वआ थागोन आरो दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट एन्ड नेक्स्टआव लोगो मोनगोन BTC साख्रिनि सायाव नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नायबाय थानो हागोन।